Hai, खुलुमबाय रायजोफोर, आं नबजित नार्जारी, जी टीवीनि The Little Master सीजन 5 नि सासे बादियारि। नोंथांमोननि अननायाव आं टप 10 एबा voting राउन्ड सौहैनो हाबाय। फैनाय सुनिबार आरो रबिबारनिफ्राय voting राउन्ड स्टार्ट जागोन। आंखौ फाइनालिस्ट खालामना देरहासार खालामनो थाखाय गोसोआव रायजोफोरखौ भट होनो खावलायनाय थाबाय। प्लिज भट फर मी। जय बर' हारिनि। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनो थाखाय फैदों। जोंनि गलाघाट जिल्लानि नबजित नार्जारी फंबाया The Little Master सीजन 5 आव टप 10 आव सिलेक्शन मोनबाय। दा जोङो फंबायनो भटनि गोनांथि जानानै फैदों। बेनि थाखायनो जोङो बयबो बर' फिसा हिसाबै फंबायखौ सापर्ट खालामनानै जों बयबो भट हरनो होननानै आवगायबोदों आरो आं नोंथांमोनखौबो खावलायो जे जोंनि फंबायनो बयबो जेन भट हरो आरो भट होनायनि सिस्टेमा जोबोर इजि। नोंथांमोना मोनसेल' मिस कल हरोब्लानो बिथांनियाव भट होनाय जागोन आरो बे भट होनाय टाइमा सुनिबारनि मोनानि 9 रिंगानिफ्राय समबारनि फुंनि 9 रिंगासिम थागोन। आं दा बिथांनो माबे नाम्बाराव भट होनांगौ बे नाम्बारखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनो नागिरदों। भट हरनांगौ नाम्बारा जाहैबाय 9152915246। आं आरो खेबसे बुंनानै होनो सानबावदों नाम्बारा 9152915246। अन्नानै बयबो जेन फंबायखौ सापर्ट खालामो, फंबायनो बयबो भट हरो, बेखौनो आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ। बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो नोंथांमोननिसिम बेखौनो रिक्वेस्ट खालामहरो। मानोना फंबाय नबजित नार्जारीनो दा भटनि गोनांथि जादों। बेनिखायनो नोंथांमोना गासिबो फंबाय नबजित नार्जारीनो भटखौ हरो। मानोना बिथाङाबो जोंनि बर'निनो असे बर' बिमानिनो फिसा। बेनिखायनो नोंथांमोननिसिम बेखौनो आं गुरै खावलायहरो आरोना। लोगोफोर, जियानो जाया मानो गासिबो गावजों गाव एसे हेफाजाब होलायनांगौ। बेखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायहरो जाहाथे फंबायनो गासिबो बयबो खौसे जानानै भटखौ हरो। बिदिब्ला लोगोफोर, बेखिनियानो आंनि दिनैनि भिडिअ फैनायनि जाहोना। बाय बाय लोगोफोर। गुड नाइट।